जोङो देग्लाय बे सत'आमगुरि गामि खना गामिनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो रनसायधाम ओनसोलनि मोनसे खना गामि, गोग्लैसोनाय गामि। बे गोग्लैसोनाय गामिनि रांखान्थि हालोदा खोब मोजां नङा। बेबायदि मोजां नङिनि अबस्थाखौ नायनानै सिगांनिफ्रायनो नाजाबोदोंब्लाबो जोङो हाबोआखै। बैसागुखौ बेबायदि गाजा गोमजायै खुंनो जों हाबोआखै। देग्लायबो गाजा गोमजा खुंनो सानदोंमोनब्लाबो एसेबां गाजा गोमजाद्राय जायाखिसै। थारमाने थाग थुग ओरैनो माबा हिसाबै नेम बादि हिसाबै लांदां बैसागु माबा स्टेज बानायलायनानै लांदां बैसागु खुंनो नागिरदों। दा बे लांदां बैसागुबाबो जोङो फिरफिला फुङावहाय फिरफिला दिखांनाय हाबाफारि लादों। बेनि उनावहाय बै गामिनि थाखाय जायफ्रा गामिखौ बोखांनो थाखाय जायफ्रा रुंसारि जालांबाय सिगांनि बोराय बोराय बुरै बुरै मानसिफ्रा, बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिबार बावबाय। बिनि उनावहाय जोंनि गामियाव जायफ्रा सिनियर सिटिजेन बैसो जानाय, बे बैसो जानाय मानसिफोरखौ आर'नाइ गांफा गांफा होनानै जोङो सनमान खालामबाय। बिनि लोगोआव गासैबो गामिनि गथ' गथाय बोराइ बेन्थ' गासैबो गावजों गाव सनमान लालायबाय। बे जाहैबाय जोंनि प्रथम हाबाफारि। बिनि उनावहाय जोङो माबा लाफादों, ओइ गेलेनाय आयदा लाफादों, बेनिफ्राय थुनलाइयारि आयदा लाफादों, हारिमु आयदा लाफादों। बे आयदा लानायनि ओंथियानो जाहैबाय जाहाथे बै उन्दै उन्दै गथ'फ्रा गाव गावनि टेलेन्टखौ, गाव गावनि रोंगौथिखौ बे माबानि हाबाफारिनि गेजेरजों दिन्थिलांनो हायो। हाबाफारि बे माबानि गेजेरजों बैसागुनि गेजेरजों गाव गावनि रोंगौथिखौ जाहाथे दिन्थिलांनो हायो। बे दिन्थिलांनो खाबु होनानै जोङो बे माबाखौ थुनलाइयारि आयदा, गेलेनाय आयदा, हारिमु आयदा बेफोरखौ जोङो लाफादों। सानबेसे जागोन बे हाबाफारिया? दिनैल'? दिनै सानसेल', दिनै सानसेल'। दिनैल'? औ। मैयानिफ्रायबो जादों नामा? मैयाथ' जायाखै, मैया जायाखै। बैसागु दिनै रंजानो माबायदि रंजागोन होननानै आसा खालामदों? बैसागुआवथ' बे दा बेखौथ' दा उनाव दामनाय देनाय गेलेनाय बायदिसिनाजों माबानानै जेरैबायदि प्रग्राम खालामदों बे प्रग्राम मथेनो खालामलांगोन, रंजालांगोन। एसेबां माने जाक जमकथ' नङा, ओरै थाग थुक खुनुरुखुमै गामिनि गोजासो, जों मालायखौबो लेंहराखै बेबायदि आरो। जोङो नैबे समाव बैसागु बोथोराव आगुनि बर'नि रिंगु दामसाफोरखौ लानानै जोङो दायो रंजानायखौ नुनो मोना। दायो बिनि सायाव नोंथाङा मा बुंगोन? दा दानि मानसिफ्रा खाम सिफुंजों रंजालिया, माने मदार्न दामजुफोरजोंसो रंजासै। दे बे नंगौ। दानि बे रिंगु दामसा, बे बर'नि जे रिंगु दामसा, गोदोनि जे रिंगु दामसा, बे गोदोनि रिंगु दामसाफोरा जोंनिया गुबैयै माबाफ्रा दामजुफ्रा खाम, सिफुं, जथा, बे मोनथामा जाहैबाय गुबै। आरो बेजों लोगोआव सेरजा दंबावो। खाम, सिफुं, जथा, सेरजा, गंगोना, थरखा, बेफोर बिङि, बेफोर जाहैबाय बर'नि गुबै सिगांनि फुराना दामजु। दा बे फुराना दामजुफोरखौ दानि जे गोदान रिंगु दामसाफोर, दानि जे गोदान मदार्न जुगनि जे रिंगु दामसा आफादफोर, बे बिथांमोनहा गोदान गोदान दामजु बाहायनानै बे माबाफोरखौ हारिमु दिन्थिनायखौ आवगायलांदों। दा बे जोंनि माबाया सिगांनि जेफोर दामजु बे लासै लासै गोमालांनो हमदों। दा बेहाय सिगांनि दामजु माखासेफोरखौथ' दानि उन्दै उन्दै गथ'फ्रा सिनायलायानो, नुलानो। दा बे माबायावहाय दा खेराइयावहाय जोङो खाम, सिफुं, जथाखौ दामनाय नुयो। सेरजाखौथ' फ्राय दामाबोथाय माबायाव खाम खेराइयाव दामनायानो जाया। बे मोनथाम जिनिसखौ दामनायखौ नुयो आरो बे माखासेखौ लासै लासै गोमालांनायखौ नुबाय। खिन्थु बे हारिनि बे माबानि थाखाय हारिमुनि थाखाय आं बेखौ मोजां लखन होननानै साना। डेभेलप जादोंब्लाबो हारिनि जे हारिमु बे डेभेलप जादोंबाबो गावनि गुबै दामजुफोरखौ, गावनि गुबै सिगांनि जे अरिजिनेल हारिमु, अरिजिनेल हारिमुखौ नागारनानै गुबुनफोरनि बे मदार्न दामजुफोरखौ लानानै दा माबानाया आवगायबोनाया बे जोंनि थाखाय एसे सन्देह थायो। मा रोखोम जालांगोन उनाव बेखिनि आंहा सन्देह दं आरो। दिनैनि हाबाफारिनि अनगायै नोंथांमोननि गामियाव सानबेसेसिम रंजागोन ओरैनो? ओरैनोथ' माबाया बे माबायाथ' दिनैल', बाहेरानि प्रग्रामा दिनैल'। आरो बे न' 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 हाबो माबानाय मेथाइ खननाय रंजानाय बे थाखायो जेब्लायबो। सानबेसेसिम जागोन बे ओरैनो? ओइ सानथामसो। दिनैथ' सानसे जाखाबायानोसै, गाबोन सानसे समफोर सानसे बिदि जाहैगोन आरो। जाबाय दा।